खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजियाव फगबायनाय महर लास्नाबा दामगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबनाय जाबाय हानायनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इनिफ्राय ब्लग बानायनो जा गोबाव जाबाय मिन्थावथावनो आरोना ओमफ्राय दिनै आङो स्टार्ट खालामदों एसे स्टार्ट खालामनो लुगैनानैहाय थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो नों दायो गबाथाय आं लांफैगोन दे ओमफ्राय मा खालामनांगौमोनलाय जोंहा दिनै दिनै मामोनलाय नोंनि ये दिनै रावबो फैथ'आखै नै एसे थाबनो जिरायनो होननानै थाबनो फैदों आरोना आङो ओमफ्राय माबा अखा हादों नालाय जों फैग्रोबाय ओमफ्राय बाना बिफाया उल्था बिदाखौ लायफिनबाय आरोखि बा जिरायथ'नोसै ना रावबो सोरो लोगोआ फैगासिनो दङ अखा हादों नालाय लेट जादों सामफ्रामबो जिरायनो अहाया बिमाजों बिमाया माने थाब फैबाय नालाय दसे जिरायनो मोनबाय ओमफ्राय थाब फैख'नो हाया जायोना दिनै ओंखायनो थाबनो फैनानै एसे जिरायदां होमबाबो रोसि गनाया एसे खम जाबायसो आदाफोर नोंनो हरथारदों दे थ' डाइरेक्ट स्कुलनिफ्राय बामजे थ' नायनोसै थ' लेथ्रा गथ' बबेखौ लानो मा चक्लेट फ्लेभारानो मोनसेल' दङ बै सासेयाबो लानो नागिरदों इलाय इयाव सोंगोन आं गैया मोनसेल' दङ बेयाव अबाव थांनो र' 1 मिनिट इलाय बेयावबो दङ थ' बुरजा हा ओइ गोसोमबो लांसै केकआबो लांखाजायोमोन बिब'मोनाव दोनजायोमोन दा नैबेनो एफ्रुबाय थागोन नामा दा बिदाखौ नेनांगोन ना ओमफ्राय ओरै पेटि सिंग्राखौ नायदोंमोन जोङो ओमफ्राय माबा सिङाव चावमिन थां माबा मेगि थां बिदि सोयो आरोना एकदम साबजानाय मोनथारो आङो आरो दामाबो लोगोसेनो 20 थाखा लायबावसो बिनि सायाव आरो आलुबो गैबावासो थैस फुजिया लानोसै बेखौ लानो गोदैखौ दा गोदैखौ नांला जागोन बेखौ लानोसै मा लागोन दा नों सुनाङालै फुजियाजों बेजोंसो मिक्स खालामना होनांगौ नाम लिरनानै दोनगोननो जिरायनाङालै मानो बायगोन नोंसोर मा फिसा बोरैबाथारलै लांखानो लुगैबाय बेस्रा 50 টাকা প্যাকেট 550 এই গাখীৰ তো একটা 1 লিটাৰ তো এই তাজা আমুল তো लांखाथारसैनो नै आङो फ्रिज गैयैखाय दा बिदाय स्कुल गबासो लांनो सानदोंमोन केकखौ लाङाबानो थांला आब'मोनाव दोनथ'नो होनांगोन दे आब'नि फ्रिजआव हा बे केकखौ दोनथ'नांगौ नङाबा ओरै गलिलाङो ओरै जालाङो ओइलाय लांनो नामखौ लिरनांगौ दंखायो आंनाव बेलुन ए भगबान थाखानायाबो जाया थांनाय बाबाया माबा खालामनो थांलाय थां दे लागोन बेलाय हरसिगोन र' नाम लिरदों केकआव नाम बानायदों आथुरथार नै ओइ आखाइबो आनि लाबाय ना माव बाबाजों खिथु थ' गोलैगोन औ लाबाय लाखाथारबाय आरो दंबावो आद्रा उद्रा साबथ'बाय ओमफ्राय दाहाय सिनाखौ गुदुं लायनोसै बेफोरखौ लाबोजोबखाबाय ओमफ्राय एसे गरम जाबायना ओमफ्राय फ्रिजथ' गैजा रोङा नालाय मा खालामनो बिब'मोननि फ्रिजआव सोनानै दोनहैथ'बाय केकखौ आरोना थफियाबो मालाय मोनसेल' गावनि आन्था थें लानानै फैबाय खमखाया माथो जाथ'बाय र' गाइखेराबो जोंहा लाबोबावदों मा मिन्थिनो जे दिनै सेरसे लाबोगोन होननानै मा होनो गाबोन लाबोगोन नालाय मालाय दिनैनो नै सेरसे लानानै दोनफैखाबाय आरोना फिसाजों ओरै थाहांनो माबा नै थालाजों खामलायलांबाय आरोना ओइ वाव फैबाय आदाया फै नै बेलुनखौ एसे सुनानै लानोसै आङो ओमफ्राय बेलुनखौबो आं दैजों सुवाबाथाय थैनोबो सुनो हाया आंना बेलुन सुग्राबो पाम्पारबो गैया नालाय सुनानै लानोसै आं एसे र' आयै उरायजोब्बाय माव दे आं ओंखाम जाग्रोनोसै दे जाबाय मोजां दोनथ'दो दा मोजां खालामबावगोन आं दे
Wow, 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 wow. 1, 2, 3, 4 सानबाय था मोजाङै दे आं ओंखाम जानो र' सना र' आं ओंखाम जाखांनानै ओमफ्राय बेखौ एसे खालामनानै हानोसै दे हानोसै केकखौ आयै सना ओंखाम जानो थाथ' आं दसे थाथ' नों जाखांबाय ना आयौ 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 दान्दिसे उनाव स्र' दुगैबाय सना हंगार बिफाया ओरै मानजिलागासिनो नै गस्ला गोदान गाननोसै ओरै हमलाय मा ओरै हमलाय दे वा बिमाया दाख्लैनो अनलाइनाव बिहरनो दोनखादों हेदे बार्थडेनि नामै जोंहा नामाव मामिया बिहरदोंमोन नालाय सुरिदार नै लोगोआव दं पाटियाला पेन्ट र' गानहोखाथारसै आं बेखौ बवा आबां गाननोसै आइसो गथ'ना सुरिदार गोदाना जा गिदिर लावगि नुमारबाय गथ'खौ बेयाव दै सोनायखौ नों दादां आंखौ दै नै खानायखौ दायो खानोसै वा खाजोल' फुनलायदों र' एबार बिमाया लुस्र'यबावनोसै फुङावबो दुगैखांबाय आइ मा गस्ला लंपेन्टआ एसे बोखोनांगोन र' सिदेरद्राय फैलाय मा फैलाय हे भगबान बाब्रे बाब मालाय बालाय बिफाया मालाय बिदि खालामनानै होबाय आरोना बिमाया सुग्राथ' सुखांखानाय खाग्रा 1 3 4 5 1 2 आ बहा थालांखो जायो जोंना बेनो उन्दुनो गारसिगोन नै बाराबा थांदो आं लुस्र'हैनोसै नै बेस्रा ओमफ्राय माला हागोन होनबाय बायनानैनो दोसो थांगुलायबाय आरो एम्बु बादि आंनावनो फाहामजानानै सोंबाय बायनानैनो माने इसिबां लोगोबो गैथ'ना गावना ओमफ्राय आरो बिदानि लोगोफोरखौनो लिंबोजोबदो होनना बुंबाय आङो बिदाखौनो ओमफ्राय दा लांदां फादां बोरै हानो आं सानदोंमोनबो एसे न'नि गोजा हानानै लाखानोसै नांगौबा लोगोफ्रा उनाव फैथोंसै होननानै बिनथोर जायासै बिदायाबो टिउसनावसो थांगुलायबाय आरो ना बार्थडे गोलानो बेस्रा फोद्दा जा उन्दुलांबाय मेंबाय बियो रेडियाथ' रेडिसै आरो माथोबाव बिमायाबो साथि बाथि लागायखांबाय दहायनो ओमफ्राय मा होनना बुङो बिदा टिउसननिफ्राय फैबासो लोगोफोरखौ लानानै फैथोंसै ज' हानोसै आरो लोगोसेनो केकआथ' बिब'मोननि फ्रिजआवसो दाना बिब'आबो बावनानै साबि मारिनानै थांबाय आरो बिब'आबो गैया महा समयसा आरोना ओमफ्राय बिफाया बाजाराव थांखादों नालाय हेफाजाबनो साबिखौ लास'नानै फैसिगोन आरोना बिन्थोर ग्रोब जाथोंसै आरोना जेबो आथुर बिथुर गैला सान्तिके बार्थडे गोलाबो गोदोखासोबा आंबो दसे लावलायलायबाय आरोना 20 मिनिटसो उन्दुनानै बुथे जालायबाय आंबो ओरै जोंहा सिखारबाय आसोला दासो आलासियाबो जा गोजाननिसो ओरनावलाय एसे आलासि टेनटेने सिबाय साहा फुदुङो बिहावा साहा फुदुंहां बोरैबा जानानै थांबाय मा होनना बुंबावनो ओरैसो नै जोंहा बार्थडे गोरलै लोगोफ्राथ' गैया बिदानि लोगोफ्रानो जाहैबाय आरो बोरो एलायजो दङना ने रुमाल खालायलायनाय मेगना रेसलिं गेलेनानै बोरैबा जानायसैलै मा हानसै दे हानसै सना फैदो आयै सना Kencang, simple item. Bapak langgar deh, langgar mata, langgar tang mama ni langgar deh, kan tang hidup tang, ang belang mesti deh. Belajar salu bay, deh, sade, lengde, papa, tun jadi babi ujure penjai na, ayam mun lekar, pokoknya, pida jasa na yo labeng, ang babam, mamin babi yo laban sih, abang belaban sih, pihak gue lagi bay sih, besra.
दासो एसे मोनदों मालाय बा सोर लाबोदों आब' लाबोदों बाब्रे बा नों लाबोदों सना आयो गियान जौथि लाबोनाय गियान जौथिनाव थांबाथाय हमलांसै जोंहा ना माव आरामथारथ' साथाया थुथा थुथा जाबायथ' माव थुथा जाबायलै सिन्था गैला मामिया दाहार लाथ'नांसिगोन ना बायदों ना जाना नोंबो बायदों दासो मोनदों नै एसे न' खाथिनि बिब'खौ मोननानैसो ओमफ्राय आं नै बिदिनो जायब्रुं ब्रुं जानानै दं आरोना थांबाय लोगोफोर गथ'नि बिमा एसे साफा सानै फैदोंमोन थांस्रांबाय आं गेलेथारदो जेरै थेरै एसे एनैनि गेजेरजोंबाबो कयेकजननि गेजेरजोंबाबो साफा जाबाय आरोना गाव अबस्थाया दा एसे साफ साफाय आधा आधि खालामखांबाय आङो ओमफ्राय दा आधा आधि दंबावो आरोना 1 लिटार गाइखेरनि सामोन ग्रोब ग्रोब जाबाय नै खामथाबजोब्बाय आरोना ओमफ्राय ओरैहाय साबोसेमोन बेसेबां गिदिर पार्टिमोन खुनु दाउट जानो लागा गैया केकआथ' फिसाखासोमोन नालाय आधा किजिल' ओमफ्राय बेलेबसे गैला आरोना ओमफ्राय थिक थाक मिस्टिया 30टा लाबोदोंमोन ओमफ्राय सिंग्रायाबो 30टामोन 30टायाव ग्रोब ग्राब जोब्बाय आरोना एकदम ग्रोब आरोना मतलब 30 जन मानसिनि पार्टि होनना बुंनांसिगोन जों न'खरनिखौ लानानैहाय ओमफ्राय ओरै आग्लाय फैलाय जाबाय ओमफ्राय सासे बिमाया सिंग्रा जायाखैमोन नालाय बे मोनसे थाबाय आरो नै बेखिनि मेथाइया आग्लायबाय आरोना ग्रोब ग्राब जाबाय जि मोजां मोनबाय आं नङाबा एकदम माने इदि सिंग्राफ्रा आग्लायबा बिराद गाज्रि जागौमोन ना बिदि थाबाय आरो आंहा मुरिजों मटर लगायना जानोसै बेखौ सिन्था गैला आरोना ओमफ्राय नै ओरैहाय माने बिराद मेंग्लिजोब्बाय आरो मानसि माखाया ना बा मबाइल बिफाजों मबाइल मानजिनोसै न'खौ एसे मानजिनोसै आं र' पार्टिनि जोबथा हाबाफारिखौ मावनो होननानै आखायाव लाबाय आङो एसे एनै फिसाजोनि टफिखौनो आंबो थ्रोब आरोना गोदोथ' बेफोर टफिना थफा खबरानो गैयामोन ना बार्थडेआ मा बुस्थु माया मा बुस्थु लेनदेन गैयामोन खानाय जायब्रुंब्रुंनि सायावनो एसे सोसिनलायबाय आङो खानायाथ' आंना थिखिनियाव खाथाबखायो नालाय माने टफिजों ग्रोब आरोना टफि गोजौजोंहाय बिफाया मिनिना थैनोसै आरोना आंखौ एकदम समायथारदों होननानै आंहाबो मिनिना थैनोसै फार्स्टआव ओमफ्राय गानबाय माथो खुला खुलिबावसिनाफोर गाननानै दसे गोजोन बेखौनो मानजिनोसै आरोना थाजिमनो ओमफ्राय गोजोननाय मोनदों आङो एबारनि बार्थडेखौ बिफायाबो ग्रोब मोनफैबाय आरो दाखालै सिगाङाव फिसाज्लानिखौबो ग्रोब मोनफैदों ग्रोब ग्रोब जाबा आंहाबो एसे रेहाय जालायलाङो गोसोफ्राबो मोजां मोनलायलाङो मानो होनबा बिमाबो फैख'नो हाया बिखुनजो फैख'नो हाया माने फैनोबो होन्दोंमोन जोंना ओरै बिजनिनि आइया आरोना माइयाथ' ओरै सोलाबखायाखैनो ओमफ्राय सानैखौ बादा हरबाय आं नांला दे बिफा दंखायो आंहा एबार नोंसोरो मेंरुरु फैयाबाबो जासिगोन होननानै बादा हरबाय आङो जिखियानो जादोलासोनाफोर फिसा पार्टिया जोबनानै थांबाय आंनि फिसाजोआ 4 बोसोर कमप्लिट जाबाय आरोना ओमफ्राय बियो 25 मेनिनोमोन माला होगोन माला मागोन नाय पात्ता थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसिम फैनायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच